नंगौ खाम्बा बरगयारि सारा दिनै जि बाथ्राखौ बुंथिनानै होगोन दिनै नोंथांमोना खोनायोब्ला नोंथांमोनाबो बिखाया खामग्लिगोन आरो नोंथांनि मेगनावबो मोदै गनो हागौ। थारैनो बाथ्राया जोबोद सिरियास बा इसु आरो बे गासैबो बाथ्राया सैथोआनो जोब जे जोंनि बर' हारिनि गेजेराव जालांनाय जेनोखि थासारि खास्रि बिस्रि जाथाय जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि मोनसे थासारिमोन जाय थासारिखौ गोसोखांहरोबा दिनैसिमबो गोजावस्रिउ मोनो आरो गोसोआव बोरैबा दरसि दरसि मोनो। दा बे थासारिया जुदि सैथोबा गतिके नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों दिनै खाम्फा बरगयारि सारा मा बाथ्रा बुंदों आं नोंथांमोननो होग्रोनोसै बिनि उनाव नोंथांमोनजों रायलायगोन नायग्रोदो भिडिअखौ। जोङो गोलाव बोसोर आन्दलन खालामबाय बर' हारिया। बे समाव मा जादों जोंनाव रागा जोंनाय गिनाय बोराबनाय खारखोमानाय बागदावनाय बेबायदिसो परिस्थिति नङामोनबा नै मिलिटारि फैगौनो नै पुलिस फैगौनो नै उमुगाव ओरै जाबायनो रावनिबो गोसोआव खुसि गैयामोन। मोसानाय गैलामोन जोंनाव गेलेनाय गैलामोन जोंनाव सावरि बादालि जानोबो ओंखारनो हालामोन जोंनाव हाबा हुखा जायोब्लाबो स्रोद स्रोद जाखोमानांनाय जादोंमोन। जोंनि गथ' गथायफ्रा गोसो होसारनानै स्कुल कलेजाव थांनो परिस्थिति गैयामोन। दा बेफोरनि थाखाय मा जादों जोंनि बर'फोरनि महर मोखां अरहि अरहा मिनिनो रोङै मेगन जाखर जाखर बेबायदि अबस्था जादों। नाथाय दिनै गोदान मोनसे परिस्थिति फैदों जोंनि बे हालामाव आरो बे समाव बेखायनो जोङो बर' हारिया जों जे बुङो मोनसे गिदिर हारि बर' हारि गिदिर हारि गेरेमसा हारि दानायनि जि जोंनि साननाय बे साननायखौ जाफुंहोनो थाखाय धोरोमनिफ्राय लानानै शिक्षा अर्थनीति जोंनि साननाय हनाय जोंनि गेलेनाय मोसानाय खननाय दामनाय देनाय समग्र फिल्डआवनो दिनै मोनसे दाफुंनायनि खामानि सोलिबाय थादों। 30 बोसोर आगोल 10 बोसोरखौ मोनसे जुग होननानै बुङो। जुग मोनथामनि आगोल बाथौ धोरोमा माबायदिमोन नोंथांमोनहा एसे गोसोखां। जोंनाव मन्दिर गैयामोन गोबां खोथा दान्थे दुन्थे जालायोमोन। फारौसो हाथारनांगौ दाउसासो हाथारनांगौ बोरमासो दाननांगौ अमासो दाननांगौ मन्दिर लुना बेबायदि गैया बर'फ्रा ओरैसो फुजियो गोबां धरनि जायोमोन बिशृंखल। नाथाय दिनै बे बाथौ धोरोमा बबे पर्यायसिम सौफैखो जोंनि मेगनावनो नङा होमबा। दिनै बाथौ धोरोमा बिराद सुन्दर मोनसे धोरोम जाबाय आरो बेखौ जोङो फोसाबबावगोन। जोंनाव मोनसे लिरनाय बिजाब गैयामोन धोरोमनि सायाव। गुबुन धोरोमफोरना जेरैहाय ख्रिस्टानफोरना बाइबेल दङ जेरै हिन्दुफोरना रामायण महाभारत भागवत गीता बायदिसिना दङ। जों दा बाथौफोरनाव बे रोखोम लिरनाय लेखा गैयैलाय जोंनि आलासिया फैबाय हनै धनन्जय बसुमतारी EM बयबो खेबसे आफा खबनानै हो। बे लिरनाय गैयैनि खारनाव जोंनि चिराङाव फुजिनाया आलादा हौरै दुधनैथिं फुजिनाया आलादा अबेबा उदालगुरिना आलादा बेबायदि जायोमोन। नाथाय दिनै जोंनि गेजेराव जोबोद गियानि सानसुमैफोर फैबाय। बिथांमोनहा मोनफा मोनफा बिजाब लिरबाय। गथ' जन्म जायोब्ला मा खालामनांगौ मानसि थैयोब्ला मा खालामनांगौ बर' समाज हिसाबै। नाथाय दिनै गोदान मोनसे परिस्थिति फैदों जोंनि बे हालामाव आरो बे समाव बेखायनो जोङो बर' हारिया
जों जे बुङो मोनसे गिदिर हारि, बर' हारि गिदिर हारि, गेरेमसा हारि दानायनि जि जोंनि साननाय, बे साननायखौ जाफुंहोनो थाखाय धोरोमनिफ्राय लानानै शिक्षा, अर्थनीति, जोंनि साननाय हनाय, जोंनि गेलेनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय समग्र फिल्डआवनो दिनै मोनसे दाफुंनायनि खामानि सोलिबाय थादों। दा लोगोफोर, नोंथांमोनाथ' खाम्फा बरगयारी सारनि स्पिचखौ खोनासंबाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय खाम्फा बरगयारी सारा जे बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया नोंथांमोननि थाखायब्ला सैथो नंगौना सैथो नङा? बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा नंगौना नंखाय? गासैबो बाथ्राया सैथोआनो। बिथाङा जे बाथ्राखौ बुंदों बे गासैबो माने जोंनि समाजनि थाखाय जोबोद गुरुत्वपूर्ण बाथ्रा आरो जोंनि मानसिफ्रा बेखौ बुजिनांगोन आरो दैदेनगिरि खुगानि रायलायनाय, दैदेनगिरिनि भाषणनिफ्रायनो जों सिनायनो हायो सोर दैदेनगिरिफ्रा माबायदि। गतिके नोंथांमोननि गेजेराव दिनै खाम्फा बरगयारी सारा जोंनि बर'नि माखासे जारिमिन आरो फिउचार आरो पास्ट आरो प्रेजेन्ट गासैबो बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनानै होदों।